आंलाय मानो होननांगौ सिर सिर गैला सिर सिर गैला Who is this? Not global. I am not tell me. Dodere. Something now. SK Sabir. Lagao. Lagao. Sir दाउखा बिरगोन दा? दानो फुजा जानो फैसा हरग्रोबा हानायाव थांगोन जासिगोन बियो एबार बिया गरम Oh shit अरे बावबाय खनसेबाव ददेरेया गाबनो नागिरदों बिदि सानैबाथाय Kau dan baru yang aku sunang itu. Gigi nak aku lagi, siapa? Oh shit आं नायग्रासो गावदोंमोन नाङाखै साला बहुत डैमेज बहुत ज़्यादा डैमेज हो गया था मारा था बहुत डैमेज में मार दिया इसको बहुत डैमेज लग गया मेरे को Oh shit Last time winner victory First time winner Ebar hisi kita deh itu mana yang sih ebar hisi dah long range लाना ब्रा गोजाननिफ्राय गाव मोनखाया माथो नोंलाय ग्लुगुल एफा बुरजा बुरजायाव long range गावनो मोनो नामा नोङो no global no medical headshot नांदोंमोन बिथांनाव दायो रेडि फिन Oh my, huh? It's Angelibra. Hello, no le hello. Hello.
Hello. Baba diragan. Baba diragan. खननै जाबाय बिथाङा एसे हेपियाव फैदों मानसिया थोबायलै थगायगोन नों बमा गारनायखौ नुवाखै आरो आं माथो नुलायलायदों नोंजों नायफानानैनो नोंजों नायफानानै बमा गारनायखौ नुदों माथो आं बबेथिंनिफ्राय गारदों खेलाया एसे गोलाव जानांगोनथ' मजादार First blood. Cinco. Nama itu tuh. Hit nangdeng lu. Oh yes, Zenbai. 2 number Zenbai.